खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी एमसिएलए राकेश ब्रह्म बिथांनि गिरथार अजद बिटिसिनि माखासे मानि एबा बिटिसिनि गोबां सरकारि मावख'आरि सोद्रोमाफोरा गोबां जाख्ल'नायजों सोमोन्दो थानायनि अजद होदों राकेश ब्रह्म बिथाङा बे समाव आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायखौ एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों जे बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय लानानै बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो मावख'फोरनि माखासे सोद्रोमाफोरखौ बेनि सायाव गोख्रों नोजोर होनांगौनि खावलायदों राकेश ब्रह्म बिथाङा थारैनो नंगौ दिनैनि समाव गोबां रायजो राजाफोरा बिटिसिनि माखासे मानि मावख'आरि खामानि लायोब्ला बेयो सार्कल अफिसानो जाथों बेयो सेक्रेटारियानो जाथों सेक्रेटारि मावख'आनो जाथों बेयो गोबां माने माखासे मानि मावख'आव रां होआब्ला मोनसेबो फाइला बारा एबा मोनसेबो फाइलाव सिगनेचार होआ बेयो गोबां दिनैनि समाव रायजो राजाखौ जेंनाजों मोगा मोगि खोख्लैनाया नंखाय नङा दिनैनि समाव बिटिसिनि गोबां मावख'आरिफोराव नोंथांमोना जुदि सार्कल अफिसाव थाङोब्ला बै सार्कल अफिसनि एबा सार्कल अफिसाव नोंथाङा जुदि हानि खामानि मावोब्ला अब्लानिया नोंथाङा नाय मण्डलनिफ्राय लानानै सार्कल अफिसनिफ्राय लानानै माबोरैहाय बेबहार खालामो जोंनि रायजो राजाफोरखौ थारैनो बेखौ आथिखालनि बिटिसिनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नायनांगौआ जोबोर गोनांथि आरो बेखौनो खावलायदों एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा दिनैनि समाव रायजो राजाफोरा गोबां हाराखास्ति मोनगासिनो दं गोबां मावख'आरिफोराव खामानि मावनो थाङोब्ला रां गैयाब्लानो खामानि मावा रां होआब्लानो खाथिर खामा आरो रां होआब्लानो बेनि फाइलखौ गारसोमनानै दोनो बे अजदआ दिनैनिल' नङा बे अजदआ गोलाव समनिफ्रायनो सोलिबोदों नाथाय मोनसेबो सरकारनि दैदेनगिरिफ्रा नोजोर होआखै रायजो राजाफोरनि बेबायदि हाराखास्ति जानाय जा थासारि बे थासारिखौ नोजोर होआखै बे थासारिखौ दिनैनि समाव गोख्रों सिग्रोमनो थाखाय खावलायदों राकेश ब्रह्म बिथाङा थांनाय 5 बोसोर आमोलाव बिथाङा जेब्ला मावफुं सोद्रोमा महरै बिबान दंमोन बै समावबो गोबां नाजादोंमोनब्लाबो गुबुनफोरनि मदद गैयैनि थाखाय बिथाङा मावनो हायाखै होननानै बे समाव बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा बेखायनो आथिखालनि बिटिसिनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ एबा बिथाङा बिटिसिनि सेक्रेटारिनिफ्राय लानानै बिटिसिनि मोनफ्रोमबो सरकारि मावख'आव गोख्रों बिनि सायाव नायबिजिरनांगौ आरो सिग्रोमनाय खामानि मावनांगौ होननानै राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायदों दानिया बिदिबा फैदों राकेश ब्रह्म बिथाङा बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय लानानै जे मोनफ्रोमबो जिल्लानि सरकारि मावख'आरिफोराव बिटिसिआव माबोरै करपसन जाख्ल'नाय सोमजियो सोलियो आरो रायजो राजाफ्रा माबोरै हाराखास्ति मोनो बेनि सायाव माबायदि बुंदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि আমার বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দেৱে আমাৰ বিটিআৰৰ 5টা ডিষ্ট্ৰিক্টত ৰিভিউ লোৱাৰ এটা ছ'চিয়েল মিডিয়াত আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু এইটো খুব সুন্দৰ এটা পদক্ষেপ ৰিভিউ ল'ব লাগিব কিন্তু মই আজি সাজেশ্যনটো দিব নোৱাৰোঁ ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু মই অনুৰোধ কৰিব পাৰোঁ যে বিটিআৰৰ যি বিষয়া আমলাসকল আছে প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰীৰ পৰা লৈ তলৰ লেভেলৰ অফিচাৰ মেক্সিমাম তেখেতসকলৰ অসম চৰকাৰৰ যি এছঅ'বিডিৰ যি পুঁজি ইয়াৰ ওপৰত যেনেকুৱা এটা ইণ্টাৰেষ্ট দেখুৱায় আৰু ৰিভিউ লোৱা সময়ত যি ধৰণৰ কামৰ প্ৰগ্ৰেছ দেখুৱায় কুচিয়াৰ দৰে পিছলাই কথা কিছুমান কৈ পেলাই এই ৰিভিউৰ সময়টো পাৰ কৰা 5টা বছৰ পিএম থাকোঁতে কিছুমান অভিজ্ঞতা আমি পাই আহিছিলোঁ গতিকে যি অফিচাৰসকলে বিটিচিৰ ভিতৰত বা বাহিৰত এই 5টা ডিষ্ট্ৰিক্টত নিজৰ জবটো এতিয়া এটা আৰ্নিঙৰ এটা ৰাস্তা বনাই লৈছে মেক্সিমামকে কৈছোঁ
তেখেতসকলক এতিয়া ৰিভিউৰ লগত 50% একশ্যন লোৱা অতি দৰকাৰ বুলি মই অনুভৱ কৰি আহিছিলোঁ। গতিকে মই আকৌ কৈছোঁ, মই ছাজেশ্যন দিব নোৱাৰোঁ, মই ক'ব নোৱাৰোঁ আপোনাক, কিন্তু মই আপোনাৰ হৃদয়ৰ পৰা মই অনুৰোধ কৰিব পাৰোঁ, এইবাৰ একশ্যনটো মাষ্ট, একশ্যন ল'ব লাগিব। BTCৰ বিষয়া আমোলাসকলৰ ওপৰত, আৰু অসম চৰকাৰে আমাৰ BTC চৰকাৰক যিমান পাৰে সিমান আমাৰ এই 32 লাখ মানুহক সেৱা কৰাৰ কাৰণে এই অফিচাৰসকলক ট্ৰান্সফাৰে হওক বা চাকৰি ডিছমিছ কৰাই হওক, ইয়াত যেন পূৰ্ণাংগৰূপে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই BTC প্ৰদানক সহায় কৰে, মই অনুৰোধ কৰিছোঁ। ধন্যবাদ।